खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय थामहिनबा बे समाव रन्जन दैमारिजों लानानै गुबुन जे बारग' एनडिबिफोर जाय बिथांमोना आथिखालाव बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिथांमोना जोबथेसालियाव दं दा बिथांमोनखौ उदां खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थियारि जेसेबां नारसिननो नांगौ बे नारसिननानै बिथांमोनखौ बख'नो थाखाय जोङो नाजाबाय दं आरो नाजाबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदावारिनिफ्राय मोनसे गोनां बाथ्रा बिथाङा बुंथिदों जे बारग' एनडिबि जाय बिथांमोना रन्जन दैमारिजों लानानै गोबां एनडिबिफोर दङ बे एनडिबिफोरा जोबथेसालियाव दं बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बिथांमोना जोबथेसालियाव दं बे जोबथेसालियाव थानांनाय जे बारग' एनडिबिफोर बे एनडिबिफोरखौ राजखान्थियारि बिथिंजों बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय नारसिननाय हाबाफारिया सोलिदों आरो सोलिबाय थागोन होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय बे गोजोन गोरोबथा बायदियै जे बिटिआरनि गोबां दफाफोरानो मावफुंजाबाय आरो आद्रा थानाय दफाफोर थामहिनबा गुबैयै बुंनांगोन जों जे सानजा फारसे जे सिमा बांहोनाय थामहिनबा बे समाव मोन 60टा गामिया बे समाव दाजाब जाबाय नाथाय बे समाव बियाब दानायनि बेलायाव दासिमबो जाफुङाखै होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया आरो बेनि गेजेरजों बिथाङा बुंथिबावदों जे सिमा बारायनायाबो कमिसन दानायनि गेजेरजों बे सोलिबाय थागोन आरो लोगोसेनो बिटिसि गोरोबथा बे बिटिसि गोरोबथायावबो गामि दाजाबनायनि बाथ्रा दङमोन थामहिनबा सोसननायनि बाथ्रा दंमोन आरो बेबो कमिसन दानायनि गेजेरजों जाफुंनायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया जेरैहाय गामि सोसननायाव खालि 60 गामि जोंहा दिनै सोसननानै आद्रा जानानै दङ आरो बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावदों आरो आसाम सरकारनिफ्रायबो जि कमिसनखौ दाबाय बे कमिसननि दारै बे कमिसनाबो सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो बिटिसि एकर्डनि उनाव थालांनाय गामिफोरखौबो सोसननायनि थाखाय बे कमिसनजोंनो दिनै खामानिया सोलिगासिनो दङ मोनसे गोनां बाथ्रा बिथां खोरोमदावारिया बुंथिदों थांनाय बिटिसि गोरोबथा बायदिबो सिमा बांनायनि बा गामि सोसननायनि मोनसे आयदा दंमोन दफा दंमोन आरो बेबो कमिसन दानायनि गेजेरजोंनो जाफुंलांनायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया आरो बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखाय जेरैखि जाया नाजानाया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया आरो बेनि अनगायै बिथाङा बुंथिबावदों जे खोरोमदावारिया गोनां बाथ्रा बुंथिदों जे बे समाव बियाब दानाय आरो बेनि अनगायैबो रांखान्थियारि थोंजों मिरुनिफ्राय मदद मोननाय आरो जे मोन 8टा जे बिफानारि बांनाय बे बांनाय हाबाफारियाबो जानायनि लामायावसै होननानै गोनां बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया आरो बेनि अनगायै बिथाङा गोनां बाथ्रा बुंथिदों जे बे समाव रन्जन दैमारिजों लानानै बारग' एनडिबिफोरखौ राजखान्थियारि बिथिंजों जेरैबायदि नारसिननानै बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय खामानि मावनाय हाबाफारिया दुलाराय बर' फरायसा आफादनिया सोलिबाय दं होननानै बाथ्रा बुंदों आरो बे सोलिबाय थागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां खोरोमदावारिया दानिया फैदो बिथाङा आरोबाव मा बाथ्रा बुंदों नोंथांमोननि गेजेराव होनि बिटिआर गोरोबथाया 2025आव 5 बोसोरनि मोनसे सम फैगोन आरो बे सम आरो थासारिखौ नायनानै गोबां बिटिआर गोरोबथानि दफाया मावफुंजानायनि उनावबो माखासे जिहेतु दफा दङ जेरैहाय गामि सोसननायाव खालि 60 गामि जोंहा दिनै सोसननानै आद्रा जानानै दङ आरो बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावदों आरो आसाम सरकारनिफ्रायबो जि कमिसनखौ दाबाय बे कमिसननि दारै बे कमिसनाबो सोलिगासिनो दङ आरो बेबायदिनो बिटिसि एकर्डनि उनाव थालांनाय गामिफोरखौबो सोसननायनि थाखाय बे कमिसनजोंनो दिनै खामानिया सोलिगासिनो दङ फारसेथिंजाय जोंनि बिटिआर हालामा ओनसोल बांनायनि उनाव 60 समस्ति जागोन बे खामानियाबो दिनै संशोधन भारत संबिजिराव जासिगोन बिनि उनाव साबजेक्ट बारायनायाबो जागोन आरो बायदि थासारिखौ लानानै दिनैनि आयेनारि बिथिंजों बड'लेण्डआव जि माखासे थासारिखौ जोङो जोंनि दिथाखौ थिग खालामनांगौ बिनि थाखाय खामानिफोर सोलिदों आरो बेखायनो बिटिआर एकर्डआ बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि जे मोनसे बाहागो जायखौ लानानै जों बयबो रांखान्थि दावगानाय जोंनि समाज दानाय जोंनि जि समाज बेबस्थायाव गोजोन थासारिखौ लानानै जोङो दावगानो हानायनि मोनसे खाबु मोनदों बेनो मोनसे बिदिन्थि आरो दिनै
खालिबोल' जोंहा माखासे सागानगिरि NDFB दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै आरो जोबथेसालियाव थानाय एनआइए केस नांनाय गुबुन गुबुन थासारिखौ लानानै दिनैबो सावरायनाया सोलिदों आरो बिथांमोनखौ गहोनांगौनि थाखाय दिनै भारत सरकार आसाम सरकारजों आयेनारि बिफानाव दिनैहाय सावरायनाय जादों जाहाथे बिथांमोनहाबो उदां अख्राङाव न'आव फैनो मोनो। दा बेफोरो माखासे जोंनि बर' हारिनि सोमावसारनायनि उनाव मोनसे गोदान थासारियाव गोरोबथानि उनाव माखासे जुजिनाय थासारि दंबावो। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों जुजिलाङो। दिनै आयेननि जि राहाजों सुप्रिम कर्टआवहाय बिथांनि बेल पेटिसन मुभ जादोंमोन। दिनै सुप्रिम कर्टआ बिथांमोना माने बिथांनो बेलखौहाय ग्रान्ट खालामथ'वाखै। नाथाय गुबुन गुबुन माखासे राहा जायखौ भारत संबिधाना होयो बिनि दारै बिथांनि जे निमाहा बिनाय बायदि थासारिखौ लानानै दिनै बिनि सायाव सावरायबाय थानाय जादों आरो इयुन समाव जायखिजाया राजखान्थियारि मददजोंब्लाबो बे राहाखौ दिनैहाय माने बिथांखौ बरननायनि थासारिखौ लानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै सुलुं नागिरबाय थादों। आथिखाल समाव जेरै जोंनि सोलिफु गुन गोनां सोलोंथाइनि जावरिखांनाय हाबाफारि बेबो सोलिबाय थागोन आरो बड'फानि मुङै गोजोरथायारि सोलायनाय जि मावथांखि बेबो सोलिगासिनो दङ। दा दिनै गेलेनाय मोसानायनिफ्राय लानानै गावनि हा हुनि मोन्थाइनिफ्राय लानानै बायदि समाज बेरेखाखौ होबथानो थाखाय दिनै जोङो बयबो सांग्राङै खामानि मावनांगौ दं होननानै जों सानदों। बर' हारियाव गेरेमसा हारि जानांगौबा जोङो बे समाज बेरेखा थासारिखौ होबथानांगौ। जेरै जौ जुवा ड्राग्स आरो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो मानसि लांखार जानाय दोनखार जानाय बेफोर गासिबो थासारिखौ जोङो समाज बेरेखा हिसाबै जों गैया खालामनांगौ आरो बर' हारिया जोङो अब्ला गोजोनै आरो साबसिनै जों दावगानायाव बयबो मुखुबै खामानि मावलांनो हागोन। जिहेतु माखासे हाबा जाखानाय आइजोफोरासो बांसिन खारनायखौ नुनो मोनदों बेनि सायाव दिनै आथिखाल माखासे गोदान थासारियावहाय गोबां हाबा जाखानाय हिन्जावानो जा हौवायानो जा गोबां माने बेबायदि गावबागाव गोदान बिसि लानाय फिसाय लानाय बेबायदि थासारि जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो सिगाङावनो बेफोर थासारिखौ जोङो माने जोबोद गोख्रों रावजोंहाय जोङो बेखौ हेंथा खालामो। मानोना न'खर मोनसे दानाय समाजाव जुलि जानानै थानाया गोथार जुलि जायखौ जोङो बर'फ्रा मानिनानै लायो आरो नियम खान्थिजों जानाय गासिबो जुलिनि गेजेराव बयनिबो जुलिया गोथार जायो। न'खर समाज दानो थाखायनो बे जुलि जायो। नाथाय दिनै गुबुन गुबुन थासारिखौ जाहाथे बिथांमोनहा नेवसिगारनानै जाहाथे न'खर खांनाय न'खर खांनायाव मुखुब गोसो होयो जाहाथे बेबायदि न'खर सिमफायनाय हालाय हाफाय जानायाव दाथांथों आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा हास्थायो जे बयनिबो न'खर समाजा मोजाङै गोग्गो मोनसे थासारियाव दावगालांनांगौ बेले बेजे फैनो नाङा आरो बेखौ लानानै जोङो दिनै खावलायो।